हेल' लोगोफोर दिनैनि फार्स्ट भिडिअ बयनिसिमबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय दिनै आं नोंथांमोननो मोनसे आर्नि एप्लिकेसन लानानै फैदों माने गेम गेलेनानै नोंथांमोना न'आव जिरायनानै रां खामायनो हागोन गोबां गोसोबादि नोंथांमोना सानसेयाव 500 200 1000 2000 बिदिनो नोंथांमोननि गोसो नोंथांमोना जा जेसेबां सम होयोब्ला नोंथांमोना बेवहाय रां खामायनो हागोन आं नोंथांमोननो गेरान्टि नोंथांमोननो प्रुफ होगोन आं बेसेबां खामायखो बेवहाय नोंथांमोना भिडिअ थाबाय था नोंथांमोना गिबियाव बे एप्सखौ डाउनलड खालामना लानांगोन नोंथांमोना बोरै एप्सखौ मोनगोन आं नोंथांमोननो नोंथांमोना आंनि बे चेनेलाव गाहायाव डिसक्रिपसनाव नायब्लानो आं नोंथांमोननो एप लिंक होनांगोन आरो नोंथांमोना एप लिंकआव थुनानै नोंथांमोना बेखौ UC ब्राउजार नङाबा क्रम बायदिसिना ब्राउजाराव थांगोन बेयो डाउनलड खालामना ला बेनि उनाव नोंथांमोना अपेन खालामोब्ला नोंथांमोना रेफार कड बिगोन जुदि रेफार कड नोंथांमोना साइन आप बनास नोंथांमोना 10 रां मोनगोन 10 थाखा मोनगोन नोंथांमोना बेनि गेजेरजों खामायनांगोन नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि खोन्थालांगोन नोंथांमोना बे भिडिअआव नोंथांमोना भिडिअ थाबाय था नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा नङाब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा बोरै खालामो बोरै नङाबा साइन आप खालामनाय समाव नोंथांमोना 10 थाखा बेखौ फ्रिलि मोननाय नङा स' नोंथांमोना भिडिअ थाबाय थादो आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालामनो दाबावदो भिडिअखौ जागायनोसै बे एप्सनि मुङा विन द गोल्ड नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेखौ अपेन खालामनांगौ अपेन खालामोब्ला बिदि इन्टारफेस फैगोन बे दायो अन जादों अन जानायनि उनाव नोंथांमोना बेवहाय लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगोन अन जाबाय बेनि उनाव नोंथांमोना जा राव रोङो स' नोंथांमोननि गोसो माखौ सेलेक्ट खालामनांगोन आं स' इंलिसखौ सेलेक्ट खालामबाय इंलिस सेलेक्ट खालामनायनि उनाव गाहायाव गोथां कालाराव कन्टिनिउ विथ इंलिस बेवहाय क्लिक खालामनांगोन क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय भेरिफाइ नाम्बार विथ ट्रु कलार नोंथांमोन बेयाव क्लिक खालामजागोन आं सम नाला भेरिफाइ नाम्बार विथ OTP बेयाव खालामबाय बेनि उनाव एल' अपसन ओंखारगोन बिदि एल' अपसन ओंखारनायनि उनाव बेवहाय गावबा गाव नाम्बारखौ मबाइल नाम्बार होनाया मबाइल नाम्बार होनायनि उनाव नोंथांमोना एसे गोजौ स्लाइड खालामब्लानो जाबाय नङाबा बेक खालाम नोंथांमोननि गोसो बे ओमफ्राय सेन OTP बेवहाय क्लिक खालामब्लानो जाबाय सेन OTP खालामनायनि उनाव बेवहाय OTP फैगोन OTP फैयोब्ला बेवहाय OTP क्लिक खालामनांगोन नोंथांमोना स' बेयाव डाइरेक्टलिबो थाङो सम आं डाइरेक्टलि थांखाबाय नोंथांमोना OTPखौ बेवहाय क्लिक खालामब्लानो जाबाय OTP फैगोन जा नाम्बार होदों बेवहाय स' बेनि उनाव बिदि पेज अपेन जाबाय दायो बे अपेन जाबाय थादों आंना नेटआ एसे प्रब्लेम नोंथांमोना जेबो प्रब्लेम जानाय नङा आंनि नेट प्रब्लेमखाय बिदि खिन्थादों बेनि उनाव नोंथांमोना फुल पेजआव फैगोन बेनि उनाव एल' अपसन ओंखारगोन नोंथांमोना क्लिक खालामगोन फार्स्ट टाइमावल'सो बिदि अपसन ओंखारो नोंथांमोना सेकेन्ड टाइमफोराव बिदि ओंखारनाय नङा नोंथांमोना बिदि अपसना गले गले ओंखारा बेवहाय स' बेनि उनाव बेवहाय गेमफोरा ओंखारगोन आं नेट स्ल' आं दान्दिसे भिडिअखौ पस्ट खालामनि स' दायो बेनि उनाव बिदि इन्टारफेस फैगोन गासैबो गेमा ओंखारगोन डिसप्लेयाव बेनि उनाव नोंथांमोना माखौ गेलेनो गोसो सेलेक्सन खालामनांगोन स' हमना ला नोंथांमोना जायहाव एक्सपिरियेन्स दङ जायहाव गेलेजागोन जुदि नोंथांमोना माखौ गाहाम मोनो फुटबल गाहाम मोनो स्पेस वारार मेट्र' सुपार बिदिनो क्रिकेट बिदिनो केरम बिदिनो जिबुनि खेला बेवहाय गोबां रोखोमनि नायबा बिदिनो गावनाय बायदिसिना ब्रेन मेम'रि कुइज बेवहाय कुइज सिस्टेमबो आर्निं दङ बेवहाय बेनि उनाव 24x टुर्नामेन्ट बेवहायबो नोंथांमोना गेलेजागोन स' हमना ला नोंथांमोना बेवहाय विनज' बाजि बेवहायनो गेलेनांगोन नोंथांमोना स' आं बेखौ गिबियाव माबायदि गेलेयो बेखौ नोंथांमोना खिन्थागोन नोंथांमोना नाय बेखौ जायखिजाया नोंथांमोना माखौ गेलेनो नोंथांमोना बेयाव सेलेक्सन खालामब्लानो जागोन आं दायो स्नेक रासखौ क्लिक खालामबाय बेनि उनाव बे डाउनलड जागोन गिबि टाइमाव फार्स्ट टाइमावल' डाउनलड जागोन जास्ट 1 MB बा 2 MB खारगोन नोंथांमोना बेहाय बेनि उनाव बे स' डाउनलड कमप्लिट जाखांनायनि उनाव बिदि प्ले नाव ओंखारगोन प्ले नाव ओंखारोब्ला नोंथांमोना बिदि फैगोन नोंथांमोना बेसेबांनि गेलेनो थाइनै गेलेनो थाइबानि गेलेनो ना 10 थाखानि गेलेनो 50 थाखानि जा सेलेक्सन खालाम बेनि उनाव प्ले नावआव क्लिक खालामब्लानो नोंथांमोना डाइरेक्टलि गेमा अपेन जाहैगोन स' आं दायो नोंथांमोना गेलेनानै खोन्थाया नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ गेलेनानै खोन्थागोन आंनियाव दायो रां एसेबां गैया थाइसे 38 फैसाल' दङ आं उइथड्र खालामखांजोबखाबाय नोंथांमोना आं बेसेबां उइथड्र खालामखो नोंथांमोननो खोन्थागोन आरो बेसेबां खामायखो बे गेमाव नोंथांमोना आं गासैखौबो डिटेल्स होगोन नोंथांमोना बेनि उनाव नोंथांमोना गेम गेलेखांनानै नोंथांमोना खामायखांनायनि उनाव नोंथांमोना फैसाखौ बोरै
बेंकआव एबा UPI पेटिएमआव बोरै हरनो आं नोंथांमोननो बेखौबो खोन्थागोन। नोंथांमोना बेवहाय लोगोनो शेयार खालामनानैबो रां खामायनो हागोन नोंथांमोना। बेवहाय आं खिन्थानो नोंथांमोना सोरबाफोर लोगो दंब्ला लोगोनो सेन्ड खालामब्लानो जाबाय, नङाबा न'खर फेमिलिफोर दंब्ला नोंथांमोना बिसोरनि मबाइलावबो सेन्ड खालामनानै बेवहाय रां खामायनो हागोन। स' बेनि उनाव नोंथांमोना बिदि खालामनोब्ला नोंथांमोना लेफ्ट साइडआव हम पेजनि लेफ्ट साइडआव रेफार बेवहाय क्लिक खालामनांगोन। रेफाराव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहायदि इन्टारफेस फैगोन। बेवहाय रेफार फ्रेन्ड्सनाव बेवहाय क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव बेवहाय अपसन ओंखारगोन बबेयाव शेयार खालामनो, वाट्सएपआव ना मेसेजआव ना इमेलाव। स' नोंथांमोननि गोसो मायाव शेयार खालामो। आंना नेट प्रब्लेम जादों, बेनिखाय एसे सम लादों। बेनि उनाव अपसन ओंखारगोन नोंथांमोना शेयार लिंक, बेखाय स' आं शेयार खालामनानै खिन्थादों आं वाट्सएपआव शेयार खालामगोन। स' बिदि शेयार खालामखांनायनि उनाव बिदि शेयार खालामनांगोन। शेयार खालामब्ला क्लिक खालाम। बेनि उनाव नों जाय लिंकखौ सेन्ड खालामदों बेयाव लोगो एबा नोङो डाउनलड खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय रां मोनगोन बोनास। बेवहाय पार रेफार 50 थाखा होयो। नोंथांमोना जा गोसो बेवहाय इनभाइट खालामनो हागोन। स' इनभाइटखौ एसेबां हानाया गोरलै नङा। नोंथांमोना लोगोफोराबो एसे गोब्राब जायो मानिनो। स' बिदिखौ इनभाइटखौ दोनथ'बाय। दायो नोंथांमोना गेम खामायनानैनो नोंथांमोना बेवहाय गेम गेलेनानै गोबां खामायब्लानो हागोन। नोंथांमोना सानसेयाव 500, 600, 1000 बिदिनो। स' गावनि सायाव टाइम्सनि डिपेन्ड खालामो बेवहाय। स' बेनि उनाव रांखौ जुथिखांनायनि उनाव नोंथांमोना बोरै फैसाखौ लानो, बेनि थाखाय नोंथांमोना हम पेजनि राइट साइडआव वालेट बेवहाय क्लिक खालामनांगोन। बेनि उनाव क्लिक नोंथांमोना बेवहाय अपसन ओंखारगोन। नोंथांमोना बेवहाय एड केस खालामनोबो हागोन। जुदि नोंथांमोना बेंकनिफ्राय एड खालामोबा पेटिएमनिफ्राय एड खालामनानै गेम गेलेनो गोसो दङबा नोंथांमोना स' खालामजागोन। नोंथांमोना आं नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन नोंथांमोना बोरै एड खालामो। स' बेनि उनाव नोंथांमोना रांखौ जुथिखांनायनि उनाव बेवहाय फैसाखौ हरनो थाखाय नोंथांमोना विथड्र अपसनाव बेवहाय एड केसनि गाहायाव विथड्र बेवहाय क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय सेलेक्सन खालामनांगोन गाहायाव बेसेबां हमनो। स' 9000 होबाय आं। जास्ट आंनाव गैया, आं नोंथांमोननो जास्ट खोन्थादों। नोंथांमोना बेनो विथड्र नाव बेवहाय क्लिक खालामनांगोन। आंनाव दायो थाइसेल' दं, बेनिखायनो बिदि खिथिदों। विथड्र नाव क्लिक खालामनायनि उनाव लोगो लोगो बे पेटिएम 1 सेकेन्डबो नाङा, क्लिक खालामबाय विथड्र नावआव, अब्ला नोंथांमोननियाव मोनहैगोन। ओमफ्राय आं नोंथांमोननो बेवहाय मोनसे बाथ्रा खिथानो, नोंथांमोना बेंकआव लानो थाखाय बेवहाय बेंक अपसन ओंखाराखै दायो। बेवहाय राङा 30 थाखा जायोब्लासो बे बेंक अपसन ओंखारो। बेनि उनाव नोंथांमोना बेंकनि डिटेल्स हो। बेनि उनाव जेबो प्रब्लेम गैया, डाइरेक्ट सेकेन्ड 100% इन्डियान नाम्बार वान खेला होननांगोन बेखौ। नोंथांमोना बायदिसिना टिभिफोरावबो नुयो विन्ज' बाजि बे अपसनखौ। नोंथांमोना बिदिनो नोंथांमोना बेंकआवबो लानो हागोन, UPIबो हागोन। बेनि उनाव नोंथांमोना रांखौ खामायनो हागोन आरो नोंथांमोना गोबां रोखोमनि। स' नोंथांमोना भिडिअखौ बुजि मोनाखैब्ला आंखौ कमेन्ट खालामनो दाबाव, आं नोंथांमोननो रिप्लाय होगोन। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंब्ला आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुदो। नोंथांमोना आंनि गोदान भिडिअखौ मोननो थाखाय गोख्रै नोंथांमोना गोबां रोखोमनि रां खामायनो थाखाय। आरो नोंथांमोना आं जोबथारनायाव आङो प्रुफखौ होगोन नोंथांमोननो आं बेसेबां खामायखो। स' नोंथांमोना नायदो आं बेसेबां बे गेमाव बेसेबां खामायखो नोंथांमोननो खिन्थागोन। आं बेवहाय मथा मथि 20,000सो खामायबाय। स' नै नोंथांमोना बेवहाय नायनो हागोन। बे राइट साइडआव टटेल गेम्स आर्निं बेवहाय 20736.28 नोंथांमोना बेवहाय नुदों। नोंथांमोना डिसप्लेआव आं बेवहाय 20,000 खामायबाय। बे गेमनि गेजेरजों 20,736 आं बेखौ विथड्र खालामखांजोब्बाय। जुदि नोंथांमोनाबो आंनि बायदि खामायनो गोसो दंब्ला नोंथांमोना बे गेमखौ गेलेनो हागोन। स' नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ मोजां नांदोंब्ला लाइक खालामदो। आरोलाय माथो बुंबावनो, आरो गोदान भिडिअखौ नेदो। स' गोजोन्थों।